खौरां बिजों बिनि नायगिरिफोरनो गिबि गोदान बोसोर 2022 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। बेजों लोगोसे नोंथांनि जि सोंनाय बिनि फिननो थांनायाव आं बेखौनो बुंनांगौ, नंगौ जोङो बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि दाजानाया इन्ट्रिम काउन्सिल दाजानाया बोसोरसेनि लामायाव थांगासिनो दङ। दा बेनि गेजेराव जोंनि मावफुंनो हानाय हायै मा जाबोखो जाबोदिया बे बोसोरसे जानो नागिरनाय सम बा बुब्लिनि गेजेरावहाय बेयो बुंनांगोन गुबैयैहाय जोङो जेसेबां स्पिडआव बा गोख्रैयै थांनो नाजादोंमोन बा मावनो नाजादोंमोन जों लुबैनाय बायदिथ' जायाखै बेखौ बुंनांगोन। आरो जायनि गुदि जाहोनानो जाहैबाय थांनाय बोथोरनि जि जोंनि थासारि, दुलाराय बुहुमनि थासारि, भारत हादोरनि थासारि आरो जोंनि आसाम रायजोनि थासारि बेफोरखौ बिजिरना नायोबा दुलाराय बुहुमखौनो सोमखिखांहोनाय मोनसे जि बेराम फैदोंमोन कर'ना भाइरास, दाबो बेनिफ्राय जों फ्रि नङा, उदां जायाखै। बे जाहोनाव मावनो लानाय खामानिफ्रा गोबां गोग्लैसोदों होनबाबो बांद्राय बुंनाय जाया। दा जोङो इन्ट्रिम काउन्सिल दाखानाय उननिफ्राय गुबै माखासे दिगखौ नोजोर होदोंमोन। गिबिथाराव जोङो गावहायुङारि जेला खुंथाय मोनबाय बेवहाय जोङो खुंथायनि हाबाफारिफोरखौ मोजां मावनांगौबा मावखुलिखौ थिग खालामनांगौ, मावखुलिया थाथारनांगोन। बेखौ नोजोर लानानै जोङो जोंनि सानजारि नोगोर सिमा ओनसोलफोराव जेरैहाय जोङो गाहाय मावखुलिखौ लानाय जादों, बे हिसाबैनो जोंनि मावखुलिनि जि महर बा जोंनि थाथायखौ जोङो रोखा खालामनो होननानै माखासे सुबुंफोरखौ सरकारनि जेबो रां गैयालासिनो जोङो बिबान होनानैहाय मावहोनाय जादों आरो दिनै बियो महर मोनबाय जोंनि नैबे गाहाय मावखुलियाहाय। बेखौ जों मावफुंनो हानाय जादों। बेनि उनावहाय जोङो मोनसे खुंथाय जि मोनसे खाबुखौ मोनदों बेवहाय बुंनो थाङोबा जोंनि बिटिआरनि बाहेरायाव सनकसनिफ्राय सदियासिमखौ बुंनांगोन जोङो दिनैहाय धुबुरीनिफ्राय तिनसुकिया सदियासिम आरोखि गासै गं 22 जिल्ला। बे गं 22 जिल्लानि गेजेराव जोङो जोंनि बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि जि मोनसे आयेन बेवहाय जोंनो खाबु होदों, माने बियाबनि खाबु जोंनो होनाया जाहैबाय गासै गं 36 आरो मोनब्रैया जाहैबाय गभर्नमेन्ट नमिनेसन। दा बे बियाबफोरखौ दानायनि खामानि, बिनि आगोलावनो भिलेज गामिफोरखौहाय गभर्नमेन्टनो जोङो गथायना होबाय। गभर्नमेन्टआ बेखौ गावसिनि गेजेट नटिफिकेसननि गेजेरजों नटिफाइड खालामनांगौ दं। बेनि उनावहाय बियाबखौ जोंखौ दानो बिथोन होनायाव बियाबखौ जों दाबाय, माने समस्थिखौ आरोखि जोङो बर'आव बियाब होनबाय। बे समस्थिखौ दानाया फ्राय जाफुंबायानो। दा गासैबो खामानिया बुंनो थाङोबा सरकारनि सायावनो दङ, आसाम गभर्नमेन्टनि सायाव आरो आसामनि जि मोनसे बिसायख'थि फसंथान दङ बिसोरनि सायाव उननि खामानिया सोनारहैसिगोन। दा जोङो बेफोर खामानिखौ आवगायनानै दङ। आरो मोनसे जाहैबाय जोङो दा जाय जायगायाव जोङो गाहाय मावखुलिखौ लानानै दं बे जोंनि माने जुगामि जानाय नङा। बावहाय जों माखासे बोसोरनि थाखाय आवग्रिना लाथ'नाय बायदिसो। दा गाहाय मावखुलिखौ लुफुंनो थाखायबो हानि जि खामानि, हा नागिरनायनि खामानि बा हा मोननांगौ, बेनि खामानियाबो आवगायगासिनो दं। जों बेखौ मावफुंनो हाहैगोनखौ जों मिजिंथिनानै दं। जिहेतु 2020 मायथाइनि 22 जानुवारियाव बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा जानानै थांबाय। बेवहाय माखासे दफाफोर मोननाय जादोंमोन। बेनिनो माखासेया मावफुंजाबाय, खिन्थु बेनिख्रुइ बांसिनानो मावफुंजायाखै। दा बे बेलायाव बेखौ मावफुंनो थाखाय नोंथांमोना माबायदि नाजादों? ओरैनो जोंनि जि मोनसे बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिनि गेजेरजों फैफानाय दफाफोरनि गेजेराव माखासे मावफुंजानाय, माखासे मावफुंजायै, बियो सम बोथोर थासारिखौ नायनानै दहायबो आं एसे बुंबाय। बिनि थाखाय जोङो माखासे दिगावहाय जोङो आवगायस्लाबनो हायाखै बा आवगायनो हायाखै, बे सैथो बाथ्रा। मानोना हालोदानो मोजां नङामोन, थासारियानो मोजां नङामोन कर'ना भाइरासनि थाखायनो। बेफोर गासिबो जोंनि गोख्रै मावनो लानाय खामानिफोर बा साननाय खामानिफ्रा फावसयनानै थानांदों होनोबा बांद्राय बुंनाय जाया। दा बिनि गेजेरावबो जोङो जि मोनसे दफाफोरनि गेजेरजों जोंनि गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन बा दफाफोर दंफायोमोन गोरोबथायाव। माखासे बुंनो थाङोबा
जोंनि थाखाय सिरियासथार बा माने गोनांथारा जाहैबाय जोंना एरियाखौ बारायनांगौनि मोनसे माबाखौनो मानसिफ्रा बांसिन सावरायबाय थानायखौ आं खोनायो आरो बावहाय खालि एरिया बारायनायनिथ' दफा फैयाखिसै एरिया बारायोबा आरो माखासे दानख' जानायनिबो बिदिबो खाबु थाबाय माने इनक्लुसन आरो एक्सक्लुसन बे दफाया फैफादों दा ओंखायनो बेनि खामानिया मोनसे कमिसन दानाय जादोंमोन जिहेतुके बे कमिसननि दारै रिपर्टखौ गासैखौबो थिग थाक खालामजोब्बायखौनो जोङो बुंनो हागोन बा रादाब जोंनिसिम दङ आरो बेनि उनावहाय फाइनाल बा जोबथा जि मोनसे थांखि लाहैगोन आजावहैगोन मावफुंना होगोन बेखौ आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारानो मावहैनांगोन दा जोंनि आखायाव समा बुंनो थाङोबा गोबां माबाया माने बाबेनलांनो बोसोरसे बारबाय दाथ' 22 हाबबायानो 20यावनो जोङो 27 फेब्रुवारि 2020 मायथाइनि 27 जानुवारियावनो जोङो गोरोबथाखौ खालामदोंमोन बेखौ नायोबा बोसोरसे माने बोसोरनैयानो थांगासिनो दं आरोखि जाबायानो जानुवारि मोनबानोथ' जाहैनोसै दा बे समनि गेजेराव जोङो जेसेबां आवगायनायखौ लुबैदोंमोन आवगायनो हायाखै आरो जोंनि रिहेबिलिटेसन खामानिफ्राबो जाजोबाखै बेखौ नाजागासिनोसो दङ आरो जोंनि जि माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे पेकेजफोर फैफादोंमोन बेफोरनि खामानियाबो दा जायाखै माने नाजालायगासिनोसो दङ आरो आं सानदों माने नैबे गोदान बाजेट 2022नि जि फेब्रुवारियाव बाजेट हमगोन भारत सरकार आरो आसाम सरकार बावहाय माखासे माबाफ्रा रोखा जागोनखौ जोङो बुंनो हायो नेनानै थानांसिगोन एसे सेपारेट डिरेक्टर बेखौ मावफुंनानै होदोंमोन खिन्थु जों खोनानो मोनदों बेवहाय दाबो मोजाङै बे डिरेक्टरखौ मोजाङै मावफुंनो थाखाय मावफुंनाय जायाखै बेनि सायाव मा राहा लादों सरकारा ओरैनो बेनि सायावथ' रायलायनाया गोबां रायलायबाय जोंनि माने बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंबो सम सम जोङो बुंबाय डाइरेक्टर बर्डखौथ' दाना होबाय दा बेनि आबुं मावफुंनायनि जि खाबुफोर होनांगौ बे खाबुफोरखौ मोनथ'नाय जायाखै जाहोना मा बुंनो हाथ'वा आं सानदों बेखौ थाबै रायलायनायनि गेजेरजों जोङो सुस्रांना लानो हागोन खालि मोनसे आंखालखौ आं नुदों जोङो आलदा आलदा रायलायबाय थानाय जादों जोंनि गासै जायफ्रानाखि थामथि बर' गोजोन गोरोबथायाव मुंसाइ होदोंमोन आफादफोर दिनै थांनाय बिटिआर बिसायख'थिखौ लानानै बा बिटिसि बिसायख'थिखौ लानानै गोबां दिगावनो गावस्रानानैबो थानाय जाबाय ज'बो जाफिननायनि खाबुफोरखौ लाख'लायनो हायाखै लानो हायाखै आरो जों ज' जाना रायलायैनि जाहोनावबो हयथ' बेबो जादों नामा बेखौबो एसे साननो गोनां बाथ्रा बेयो आं सानदों बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बिदिनो माखासे बर'नि माहारि आफादफोर जेरै एक्सपेलथिं खोथाबो बुंनो हागोन जोङो आरो सारेन्डार एन्ड बिबो थाबाय आथिखालावथ' सारेन्डारानो जाजोब्बाय बेनि अनगायैबो जोंहा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद दङ बेफोर गासै आफादफ्रा लोगो लानानै गभर्नमेन्टखौ नारसिनोबा रायलायोबा बे जाफुंगोनखौ आं मिजिं थियो आरोखि नाथाय आलदा आलदा हारसिं रायलायनायाव बारा मोजां फिथाइ मोननो नागिरनाय आं बेखौ नुहुराखै ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन दिनैनि बे रादाब मेल खुंनायनि गेजेरजोंहाय जे आंनि खावलायनाया बेनो जे जोङो हारिखौ जेराव दानो थांदोंमोन गेरेमसा हारि दानो थांनायनि जि मोनसे बड'फानि मोनसे प्लेनिंमोन बेखौ मावफुंनांगौबा जोङो खौसेथि जानानै खामानि मावलांबाय थानांगौआ दिनैबो थासारिया जोंखौ बुङो बेखौ जोङो गनायनानै ज' जानानै सरकारजों मोनफ्रोमबो आयदाफ्राव दफाफोरनि थाखाय रायलायनायफ्राव ज' रायलायोबा बेनिनो मोजां मोनसे सलुसननि लामा ओंखारगोन फोथायनाय मोनसे हारिखौ गेरेमसा हारि दानो थांनायाव पलिटिकेल स्ट्रागोला मोनसे गोनांथार नाथाय बे बेलायाव जोंनि बर' हारिफ्रा गावजों गाव गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जायाव थांनानै जेब्ला जाथिनि थाखाय खामानि मावनांगौ सम जायो अब्ला दस्राया गुबुना बिदिनो बे गुबुन गुबुन बाथ्रा बुंनाय नुयो हारिनि खामानि मावनायखौ नुवाखै बिनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन बेयो सम बोथोर थासारि बेखौ नायनानै गोबां दिगावनो फारागखौथ' नुवा नङा नुबोदों दिनैबो बिनि फारागफ्रा दङ अब्लाबो दिनै बर' हारिया मोनसे वेल एस्टाब्लिश माने आबुङैनो दाफुंजानाय मोनसे हारि नङा जों दाबो जोङो जोंनि आल्टिमेट जोंनि थांखि थांनायावथ' जों दाबो सौहैनो हायाखै आल्टिमेट गलावथ' जों दाबो सौहैनो हायाखै आं लुबैनाय बा आंनि साननाय बा बयनिबो लुबैनाय साननायफ्रा बेनो जे जायफ्रा हारिनि मोजांखौ सानो इयुनखौ सानो
बिसोर लुबैयो जे बर' हिसाबैनो बर' माहारि हिसाबैनो ज' जानानै राजनितिखौ बाहागो लानांगौ राजनितियाव बर'नि राजनितिया दा बयबो बुंनो थाङोबा मोनसेयावनो ज' जानानै हाबा मावथारनायखौनो बांसिनानो लुबैयो दा बेखौ बिथा खालामनानै जोंनि मावनो लानायफ्रा मोनसे जानांगौमोनबाबो बा मोनसे हान्जायाव थानानै राजखान्थि दोलोआव थानानै मावनांगौमोनब्लाबो दिनै नाथाय बिनि जि मोनसे फारागथिखौ जोङो स्रा स्रा नुनाय जाहैबाय बावहाय एसे जिंगासिनो गोनां जायो अब्लाबो नाजानाया आं सानो नाजानाया जोङो लाखिबाय थानांगौ आरो मोनसेया जाहैबाय जोंनि माहारि आफादफोर हमना लादो दुलाराय बर' फरायसा आफादा फ्रन्ट लाइनाव थानानै आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद थाबाय एक्सपिएलटि थाबाय चाइल्ड एन डिबिफोर थाबाय बाबा जोंनि दुलाराय बर' आइजो अनसायनाय आफाद थाबाय बर'नि माहारि आफादफोर बिसोर ज' जानानै खामानि मावोब्ला सोरबा सोरबाया राजनिति खालामोबा खालामनायनि जि मोनसे आउटकाम बा फिथाइ बेयो माहारि आफादफ्रा ज' जानानै माबा मोनसे मेकानिजम बा थांखि लानानै नैबे लामाजोंसो थाङोबा बड'फानि सानस्रि बा बड'फानि जि आइडिय'लजि बा फिल'सफि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा जौगासार हारि दानाय बेखौ जों मोनफुंहैनो हागोन ओंखायनो गावबागाव मुलाम्फा गोनां बा माने प्रफेसनेल बा कमार्शियेल राजनिति खालामनो थांनायनिफ्राय जानगाराव थानानै हारि दानायनि राजखान्थियाव जोङो बयबो ज' जाफैनांगौ होननानै जेब्ला जोङो खावलायनानै बा ज' खालामनानै खामानि मावनो आवगाय आं सानो बेवहाय जाफुंनाया दङ नाथाय दा बेखौ खामानि मावनो जोङो मोनसे मेकानिजम बानायना लानो हाथ'वाखै नाजानाय साननायफ्रा दङबाबो समा आं सानदों थांनाय बोथोराथ' थांबायानोसै दाबो बिदि होननानैथ' नेनानै थानाय जिरायनानै थानाय सम नङा बियो ओंखायनो थाबैनो आंहा मिजिं दङ माबा मोनसे लामा फैगोन आरो माने माबा मोनसे मेकानिजमखौ थिग खालामनानै जोङो बर' एस ए हल ज' जानानै हारिनि थाखाय मावनायनि खाबुखौ लानो हागोन बेवहाय जाफुंनायाबो दङ बेखौ मिजिंथिनो हायो आरोखि थांनाय 2014 बावहाय आरो 2019 खेबनै लकसभा बिसायख'थियाव बर'फ्रा जेननांबाय माने बहाय जेननांदों जोंना बर'फोरना मोनसेल'खामोन माबायानो लकसभानि जि मोनसे बियाब बे क'क्राझारमोन आरो 5 नं लकसभा बे बियाब बे क'क्राझार लकसभायावहाय बर'फ्रा गोदोनिफ्रायनो जेब्लानिफ्राय भारत उदांस्रि जादों बेनि उननिफ्राय बिसायख'थि खुंनायनि जि मोनसे जागायजेननाय बेनिफ्रायनो देरहाबोबाय थादोंमोन नाथाय दिनैनि बे कम्पिउटार इन्टारनेट आरो बुहुम ग्लबेलाइजेसन आरो मा होनो डिजिटेल मुगा बे समावसो जों जेनफैदों बे समाव जों जेनफैनांबाय बे दुखुनांथाव बाथ्रा ओंखायनो आं दा नैबे बाथ्राखौसो बुंनो लुबैगोन जे जोंनि बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि साननाया इग'इज्म बा फारागथिफोर जि डिफारेन्सफोर दङ बेखौ जोङो फोजोबस्रांना लानो हानांगोन आरो जोङो मोनसे इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलनि गोनांथि जानानै फैगोन इउनाइटेड खौसेथि राजखान्थि सोमावसारनायनि गोनांथि जानानै फैगोन बे इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलखौ जोङो बर' एसे हल खालामहैनो हायोबा आंथ' सानो बेयो देरहानायनि अनगायै जोंहा जेननांगौनि बाथ्राया फैया मानोना माखासे जोंनि माबाखौ जोङो बिजिरना नायोबा बर'फ्रा जेराव जेराव थायो रायजो जानानै दङ जि गोबां माने बियाबावनो एसेमब्लि बियाबावनो बर'फोरनि भटार्सआ मोनसे माने डिसाइडिं फेक्टर होनो इंराजियाव बेखौ माने जोङो देरहाहोनाय जेनहोनायनि माखासे खामानि मावनो हायो दा बेखौ नोजोर होयोब्लानो जोङो खाबुखौ लानायनि गोबां जोंनाव माने लामा दङ ओंखायनो आंनि खावलायनाय बे थागोन बर'फोरखौ दिनैहाय राजखान्थि दिगाव जोङो देरहासार होनांगौबा मोनसेल' आंनि नोजोराव लामा नुदों आरो बे लामायानो जाहैबाय बेनि अनगायै आं दस्रा लामा नुवाखै बे लामायानो जाहैबाय खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनाय इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोल्स बेखौ बर'फ्रा ज' जानानै खालामनो हायोबा जोंनि माखासे दाबि दावा जोंनि दफाफोर मावफुंजायै बेफोरखौ मावफुंहोनो हाथारो माने जोङो बार्गेन खालामनायाव राजखान्थि बार्गेन खालामनायाव जोङो इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलनि थाखाय जेब्ला ज' जागोन बिनि खाबुखौ जों लाहैनो हाथारो बावहाय माने जोंखौ नागारनानै आसामाव माबा मोनसे सरकार दानो हागोन बेखौ जोङो नुवा जों ज' जायोब्ला नाथाय जोंनि थेर बेथेर जानायाव दिनै खाबु लाबाय थानायनि खुंथाय जायफोरनाखि
खुंथायगिरि जानानै दङ दिनै आसामाव बा जों दिनै आसामखौ खुंगासिनो दङ बे हान्जाफ्रा खाबुखौ जोंनो होनाय बायदि जादों जोंनि गोरोन्थिनि थाखायनो गुबुना खाबु मोनदों आरोखि जोङो जोंनि गोरोन्थिफोर जोंनि फारागफोरखौ सर्टिं खालामोबा बा बेखौ जोङो स्र' खालामनानै लानानै गमामायैनो खौसेथि इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल खौसेथि राजखान्थि जांख्रिथायखौ लाबोनाय सोमावसारनायखौ लाबोनो हायोबा देरहानाया जोंनि दङ आं बेखौ बुंनो लुबैयो दा बेखौ लांनो थांनायनि सिगां आंनि माबायाव नोजोराव बा आं साननाया आरोखि आंनि साननायानो कारेक्टार आं बेखौ बुंनाय नङा खिन्थु सानजायो आं बेखौ बुंनोसो लुबैगोन जे जोंनि दैदेनगिरिफोर गिबियाव दैदेनगिरिफ्रा बड'फानि जि मोनसे सानस्रि बा बिनि सानस्रि बा मोन्थोर बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा जौगासार हारि दानाय मास्टारिस दानायनि जि मोनसे सानस्रि बे सानस्रि बा मोन्थोराव जोङो ज' जानो थाङोबा बा बेखौ मावफुंनांगौबा गिबियाव दिनै जेसेबां बर'नि गेजेराव दैदेनगिरिफोर दङ बर' हारियाव बेवहाय दिनै राजखान्थि खालामनाय दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ बुं बा राजखान्थिखौ नङै आफादफ्राव दैदेननाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ बुं गासै दैदेनगिरिफ्रा पलिटिकेल नन पलिटिकेल धोरोम आफाद गासै बयबो मोनसे साननायाव जोङो ज' जाहैनो हायोबा बे साननाया बेनो बर' हारिखौ जौगासार गेरेमसा हारि दानो थांनाय बे गेरेमसा हारि दानो थांनायाव दैदेनगिरिफोरनि गेजेराव इग' थालायलायो जोंहा आंसो आं गुबुना जेबोआनो नङा बिदि सानफ्लांनाय आरो फारागफोर थाबाय बे आरो माने मा होनो बेखौ गाव गावनि मोनसे साननाय माने एडामेन्सिफोरखौ नागारलायनो हायोबा गासैखौबो जोङो इनक्लुसिभलि बयखौबो लाफानानै जोङो खामानि मावनो हायोबा बेवहाय जाफुंनाया दङ आं बुंनो लुबैनाया दैदेनगिरिफोरनि माइन्डसेटआ जि माइन्डसेट दा जोङो डिफारेन्ट अर्गानाइजेसनफ्रा डिफारेन्ट अपिनियन बा माखासे डिफारेन्सेसफोर जि फारागफोर दंलायलायो जोंनि गेजेरावहाय दैदेनगिरिफ्रा बेखौ हजम खालामलायनो हानांगोन आरो बेखौ स्र' खालामना लाग्रोनो हागोन जेसेबां दैदेनगिरि दं बे दैदेनगिरिफ्रा गमामायैनो बड'फानि फिल'सफिखौ माने बिन्दो खालामनानै बा बिथा खालामनानै ज' जानो हायोबा इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागलखौ जों गोरलैयैनो खालामनो हायो दा बाव दैदेनगिरिफोरनि बुजिनायनि रोखा जाग्रोनायनि बा माइन्डसेटनिसो बाथ्रा बेवहाय दङ दैदेनगिरिफ्रा बावहाय गिभ एन्ड टेक खालामलायनानै ज' जानो हाबानो बेनि जाफुंनाया दं आं बेखौ बुंगोन आरोखि